গেলে 10,000 পাব কৈছো এবাৰ 5 ডালত 50,000 जिदाइन 39 बेबायदि माबायाव सफैदों आरो गरमा बेखाय सहायनो हाया जादों मानसिफोरा बिफां लाइफांफोरखौ दानजोबदों 10,000 के फराबो मामाটো বলে শুনিছে কেইটামান পিছত আৰু বহুত কৈছে মানুহকেইটা কমাব পাৰে কি কৰিব 10,000 টো পালে বিজনেস লগাম বিজনেস মানে ছাগলী পুহি ছাগলী खुलुमबाय लोगोफोर माबा दिनै पिअनि ना मा होनो दंफां फुलि रानदों बोरै बोरै रानदों नायलांबाय थादो नोंथांमोना मिथिनो मोनगोन दायो दसेनि उनावहाय माबा दंफां रानला जोब्बायलै माबा ग्रुपनि दंफां र' नायहैनि दसे आयौ मा दंफां बेसेबां दामालाय बेसेबां दाम दंफाङा हा बेसेबां दाम अखाबो हाना होबाय माथो बेसेबां मा दाम नोंनियालाय आंना थाइबाल'सो बारा नङा दाम खमनियालाय नोंनियालाय जोंनिया बेयावनो दंजोबो गासिबो बेसेबां दामा दाम गैया दाम गैया ए ओरैनोसो मोनदों औ मा मा गामिनि लांफैदों बेयावलाय सानै सानैल' लेंहरगोन होननानै बुंनाया माबा सेलायलायनाय सेफायजोबनायसै मिथिया नोङो आबुबा मा কি দাম দামটো কিমান লৈছে তই যে ফটো উঠাইছ মই আগতে এইটো ইউটিউবত যাব আৰু ফেচবুকত যাব জিভাও লোৱা কিমান কে লৈছে পইচা লোৱা নাই বাবা 10,000 এডালত আচ্ছা 10,000 পাব বাহ মই ইউটিউবত উঠাই গেলে 10,000 পাব কৈছো এবাৰ 5 ডালত 50,000 কেতিয়া সোমাব বোলে 10,000 কেতিয়া সোমাব আৰু কেতিয়াবা ভৱিষ্যতে दंफां गायब्ला 10,000 मोनगोन नो इनके सेलाय बेलाय फैदों बयबो 10,000 मोनगोन ना मोना थगायबाय आयो माखासे माथो दंफाङानो गैया माथो माखासे ओइ केन्द्र ক'ত পৰা আহিছে আপোনালোকে ক'ত পৰা আহিছে মতাবাৰী কিমান কে লৈছে এইটো বস্তু পইচা লৈছে নেকি কিবা 10,000 সোমাব বুলি শুনিছে হয় না নহয় এই অলপ ভালকে কৈ দিছোন হা 10,000 টকা বুলি দিছে নহয় 10,000 কে ফৰাব মামাটো বলে শুনিছে কেইটামান পিছত আৰু বহুত কৈছে মানুহকেইটা কমাব পাৰে কি কৰিব 10,000 টো পালে বিজনেস লগাম বিজনেস মানে ছাগলী পুহি ছাগলী মেখলা চাদৰ কাপোৰ খানি কিবা কিনি ললে কি হ'ব ন আচ্ছা থাৰহে দিব मोनथाखै रानदों दंफां दंफाङा बियो दिनैनि राननाया जोंनि पुरुनि हापागाव VCDC-नि आन्दाराव मोनब्रै बिअ दङ बे बिअनि जेसेबां एसएसजि मेम्बारफोर बिसोरनो थाखाय बे बिफां फुलिखौ जोङो राननाय जादों थांनाय साननै सानथामसोनि सिगां जोङो बेखौ रेजिस्ट्रेसन खालामनाय जादोंमोन ग्रुप लेभेलावहाय एसएसजि मेम्बार हिसाबै बिसोरनोनो दिनै जोङो साफायाव 6 दालमोन खिन्थु बिफाङा एसे खम फैनायखाय सासेयाव थांबा खुरियै जों हरनाय जादों जों सिस्टेमेटिकेलि राननो नागिरदोंमोन खिन्थु एसएसजि मेम्बारफोरा मोना जागोन होननानै एसे सानबाय नामाथाय गावबागाव माने एखे फटाफट सोनानै लाबाय मनायाव बेवहाय एसे गुलाय गुजाय जाबाय आरो दायो रानस्लाबनो हायासै दा मोननांगौ बायदि मोनाबो जानो हासिगौ आरो मानसिफ्रा सोरबाया बांसिन मोननांसिगोन
सोरबाया खम मोनसिगोन आरो सोरबाया मोनस्रायाबो जासिगोन फुलि हिसाबै खैतासो फुलि दंमोन बेयाव दंफां फुलिया गासै बेयाव फैदोंमोन 5000 सामथिं फैदोंमोन बेयावहा मोनब्रै डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों अंगनाबादिनिफ्रायबो आरो मा होनगोन फार्मारनिफ्रायबो फैदों माखासे टिचार स्टाफनिफ्रायबो फैदों आरो डिलारफोरनिफ्रायबो फैदों आरो जोंनि एसएसजि ओरैनो बेयावहाय दंफां लांनो फैनाया खैजोनसो मानसि जाथावथाव बेयाव जोंनि एसएसजि मेम्बार हिसाबै गासै 615 जन 615 जन जोङो बेबायदि हरनाय जादों आरो बिफाङा खोब मोजां मेहगनि दङ आमलाइ दङ जलफाइ दङ आरो लोगोसे तितासाप दङ सिसु दङ आरो खुब मा होनगोन गोनां दाम गोसा बेसेन गोनां बिफां आरो बिफांफोर दङ आरोना बेकार नङा बिफाङा खोब मोजांमोन खिन्थु गावनो नस्थ' खालामनानै लाबाय माखासेया नस्थ' जाबाय ओमफ्राय बे दंफांखौहाय जेनेबा मोनसे लामायाव गायगोन ना न'नि बारियाव गायना लागोन ना बबावबा गायगोन बेखौ माने जों एसएसजि मेम्बार हिसाबै साफायाव फांबा खरि होदों नालाय गावनि बारियाव बेखौ गायनानै दोननांगौ जिहेतु जोंनि दायो जि माबाखौ जों नुनो मोन्दों बोथोरखौ खोब गाज्रि जादों दुंनायजों मानसिफोरा मानो थानो हायै बेबायदि जादों देग्लायनि बा बोसोरनैसोनि सिगां माने दुंनाया बारानिफ्राय बारा जादों देग्लायथ' नै बुंनो थाङोबा मा होनगोन 38, 39 बेबायदि माबायाव सफैदों आरो गरमा बेखाय सहायनो हाया जादों मानसिफोरा बिफां लाइफांफोरखौ दानजोबदों बिनि थाखाय बेनिखायनो बे बिफांखौ गायनानै जों जेन थाजिम मोनो अक्सिजेन जोंनो जगायनानै होनो हायो बिफाङा बिनि थाखाय जोङो बे बिफांखौ होनाय जादों सरकारा थेंक इउ नोंथांनिसिम जा मिथिनो गोनां बेखौहाय नोंथाङा आंनि सिगाङावहाय बे मानसिफोरनो मोनथिहोनायनि थाखाय नोंथांनिसिम मस्ट गोजोननाय जासिबाय थेंक इउ सै नोंथांमोना खोनानो मोनबाय नुनो मोनबाय दंफांखौ मानि थाखाय गायदों भिडिअआ बेनोसैमोन एसेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ नायनायनि थाखाय थेंक इउ साबायखर बावबाय बयखौबो बाय बाय दोनथ'बाय भिडिअखौ